पवन बसुमतारी आङो सिगाङाव बिपिएफ दोलोआव थादोंमोन दा आङो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दा आं दा बेयाव जइन जाफैनाय जादों आरो नोंथाङा सिगाङाव बिपिएफ दोलोआव माबाफोर बिबानफोर दंमोन? बिबाना बिदिनो आङो बिबानफोर मावाखै माने पलिं एजेन्ट प्रेजेन्ट आं बिदिखौ मावदोंमोन आरो सिगां बिदिनो 6-7 बोसोर मावबोनाय जादों पलिं एजेन्टआवनो दा नोजोरा बेनो माने दा जा एसे मोजां जिनिस नुबोगासिनो दं एसे लामा सामा माबा माबि मोजां जाबोगासिनो दं जायगा जायगा मोजां सोलिबोगासिनो दं आरो मानसिनि साननायफ्राबो एसे सोलायबोगासिनो दं बिनि थाखायनो समाजनि थाखाय आरो बयजोंबो मिलायनानै जयै खौसेयै थालांनो थाखाय आं बे दोलोआव हाबफैनाय जादों आरो रायजो राजाफोरनि खामानि मावनायाव बहुद मोजां इउपिपिएल दोलोआ मोजांखौनो मावबोगासिनो दं दा बेनि थाखायनो आंबो बेयावनो हाबफैनाय जादों आरो बेनो औ बे औ आं इउपिपिएलजोंनो मावलांबाय थागोन आरो प्रथम कथा इउपिपिएल दলৰ আদৰ্শৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈ দলত যোগদান কৰিছোঁ আৰু মই বিশ্বাস কৰোঁ সামাজিকভাৱে সচেতন ব্যক্তি শিক্ষিত যুৱক সমাজ সচেতক ব্যক্তিয়ে সমাজৰ হৈ কাম কৰিবলৈ হ'লে সমাজৰ হৈ কাম কৰাৰ উত্তম স্থানটোৱে হৈছে আপুনি পলিটিক্স কৰিব লাগিব ৰাজনৈতিক দলৰ লগত আপুনি যোগাযোগ কৰিবলৈ সমাজনীতি আৰু ৰাজনীতি দুয়োটাই একেটা মুদ্ৰাৰ ইপিঠি ইপিঠি গতিকে সমাজৰ হৈ কাম কৰিবলৈ হ'লে আপুনি ৰাজনৈতিক দলৰ ৰাজনৈতিক আদৰ্শৰ লগত লগ হৈ সামিল হৈ আপুনি কাম কৰিব পাৰে আৰু যেহেতু বালাজান তিনিআলি অঞ্চল বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী লোকেৰে বসবাস কৰি আছে সেই সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী লোকৰে স্বাভিমানক সন্মান প্ৰদৰ্শন কৰি কাম কৰি যোৱা ইউপিপিএল দলৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈয়ে আজি দলটোৰ প্ৰাথমিক সদস্যপদ গ্ৰহণ কৰিলোঁ আগতে মই অল আছাম ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন কোকৰাঝাৰ জিলা সমিতিৰ সাধাৰণ সম্পাদক হিচাপে কাৰ্যনিৰ্বাহ কৰি আছিলোঁ তাৰপিছত মই যোৱা নৱেম্বৰ মাহত ছাত্ৰ সন্থাৰ নীতি 3 মাহৰ পিছত ৰাজনৈতিক দলত যোগদান কৰিলে কৰিব পাৰে সেয়ে মই আজি এবছৰ পিছত মই আজি ৰাজনৈতিক দলত সাধাৰণ সদস্যপদ মই গ্ৰহণ কৰিলোঁ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन